गोरबोनि बाजैया जोंना ओमफ्राय दे आबाया माला जागोन बेखौलाय खिथाब मिथियोबा नै खिनिया आंथ' लोरफो Hey guys, good morning. Finally that day. To look for दिनै जों आफानि सारादु for दिनै पुरा preparation full okay. तो जाजोब्बाय गासिबो 100%. तो निजा दायो संगासिनो ओंखाम. तो लोगोफोर देखायलांगासिनो दिनै जोंहानि आफानि सारादु मा जादों मा जायाखै सानैसो आलासि फैगोन. गासिखौबो लोगोफोर देखायलांगासिनो दे तो आंनि लाइफआव मा जादों लोगोफोर गासिखौबो देखायलांबाय थागोन नोंथां लोगोफोर नै दायो संनाय खुरनायनि दैयाव तयारि जागासिनो नै पुरा गाजा गोमजायै नै पुरा नै लोगोफोर गाजा गोमजा बिदिनोबा गाहाम नाङो आरो गोसोखौ बिनि जायगायाव लोगोफोर गामि समाज बिदि समायना नैबे जाबाय नै ओंखाम संनाय जायगा पुरा लागायगासिनो गासिबो गासै 16टा बानाय जादों बे जालिगरखौ नै पुरा गावबा गाव नै लोगोफोर दायो पुरा गाजा गोमजायै खामानि सोलिगासिनो आरो बेसे समायना ना गामिनि समाज गामिनि कालचार जों ज'यै टाउनावथ' बिदि जाया लोगोफोर थ' बेनिखायनो गामियानो बेस्ट आंनि थाखाय गासिबो मिलायनाया मोजां आरो थ' दायो नै प्रिपेरेसन सोलिगासिनो खाम्फा बेखेवनायनि लेङाइ फोरोंगिरि आदा बिबेक रतन आर्य दङ बिथांखौबो नै खिनिया आंथ' लोरफो मायमोन Oh, ada. Ayo, नुथाराखै दे ब्र दे मोजां नै गाबजानोसै दासो माने टाइम मोनदों आरोना भिडिअ बनायनो माने ओरैबायदि आलासि बरायबारि माने 1 सेकेन्डबो टाइम मोननाय जादों नै जाय न'खरनिफोरा हेलौ मायु এতিয়া আমি ভাত খাম বুলি ওলাইছো আৰু খাম नै लोगोफोरनि नायदो तो लोगोफोर भिडिअनि गेजेरावनो नोंथांमोननो मोनसे वेबसाइटनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों तो नोंथांमोना बेयाव सिम्पल प्रेडिक्सन खालामनानै गोबां रां खामायनो हागोन लोगोफोर गेमफोरा बहुत इजि ओमफ्राय आंनि फेभरेट गेमानो जाबाय लोगोफोर टावेल चेलेन्ज हा ओमफ्राय बेयाव माने जास्ट माने प्रेडिक्सनल' खालामनांगौ आरो ना माने होमबानो टावारा बारायलांबाय थागोन आरो ना माने बेसेबांनो फैसा होयो माने बेसेबांनो टावारा बारायलांबाय थागोन आरो ओमफ्राय नोंथांमोना टावाराव बुरजानिफ्राय बुरजा बिल खालामबानो जाबाय माने आरो ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा बेयाव एसे रिक्सबो दं आरो ना लोगोफोर बहुत इजि जास्ट प्रेडिक्सन खालामनानै देरहायो आरो ना ओमफ्राय बेनो लोगोफोर नोंथाङा गोबां बरिया माने प्रेडिक्सन खालामोबा माने बहुत एक्साइटेड प्राइजफोर नोंथाङा देरहानो हागौ आरो ना ओमफ्राय एक्टेस लाइट सुपार लाकि एन्ड इन्टारनेसनेल दङबानो नोंथांमोना देरहानो हाबावगोन एक्सपेक्ट कुइन लोगोफोर नोंथांमोना बे गेमखौ गेलेनो इन्टारेस्टेड बा गेलेनो हागोन आंनि डिसक्रिपसनाव दङ लोगोफोर बे गेमनि लिंकआव नोंथांमोन थांनानै डाउनलड खालामहैबानो जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे माने आंनि कमेन्टआवबो पिन खालामनाय दङ आरो ना बिनि लिंकआ थ' नोंथांमोना बिनिफ्रायबो डाउनलड खालामनो हागोन आरो ना ओमफ्राय आंनि बे लिंकनि जोहै नोंथाङा माने डाउनलड खालामबा गोबां ब'नासबो नोंथाङा मोनगोन आरो ना थ' जाय लोगोफोर इन्टारेस्टेड थानानै गेलेबानो जाबाय एक्ट्रेसफोरालै जों गामिनि टटलाबारनि एक्ट्रेसफोर नैबेथ' एक्ट्रेस खानो नङा होमबा ना बाहाबो खारलाया जोंनिया महाजारलानि आंनि हिन्जाव जानाया नै इस दायो जुरि बर' आब'आ दानसारगासिनो बिफानि मुङावहाय गोरबोनि बाजैया जोंना ओमफ्राय दे आबाया माला जागोन बेखौलाय खिथाब मिथियोबा जों बिदि जानो लुगैबाय ना दा थामसो जागोन अमा 10टा बुंखाबाय आं 10टा मा 10टा आं खिन्थु हाया बयलार मासे बुंखाबाय पुरनि चेनेलाव अमा 10टा होगोन हाबायाव आरो नोंथांमोन गासिखौबो आं सांहाय खबर होजोबगोन लुगैबाय नामा अमाखौ आं जाखा जाया नङालै बियो नंथारा बियो दोननो हायालै नों फरायगोन औ प्रेसार
अ